नै भिडिअ भाइरेल खालामखाबाय होनदों एफाजोंनो बुंदो। ओरैबायदि माने आंना हिनजावा आं बेंगलरावसो खामानि मावदोंमोन दे आमेरिकानि आं बेंगलराव खामानि मावहैनाय समाव 4 मास 5 माससो जाहैबाय आं सिकिउरिटि गार्ड मावदोंमोन आं। ओमफ्राय दा आंहा आथिं लेंग्रा जाब्रबदोंलै बोरैबा गाहेदों माने सियाराव जिरायबाय थानाय जायो नालाय। ओमफ्राय आं न'आव फैनो होननानै फैदोंमोन। आंलाय मोजां नालाय मोजां फैबाय बिसोरबो आं बिदि रायलायोना माबायो आं मिथिया आरो माने नोंनि हिनजावा बेलेगजों रायलायबायमोन आरो रायलायोना मायलाय आं मिथिया बेफोरखौ। आंथ' बेलेगावसो दंहैयो नालाय बेंगलरावसो दंहैयो आं दंहैयोमोन आरो बै समाव। ओमफ्राय जेब्ला आङो फैयो होनब्ला गथ' गथायखौ गारनानै आंनि सानसे सिगां खारदों। आं न'आव सफैनायनि सानसे सिगांनो खारबाय आरो बिसोर हौवा हिनजाव बे सेंग्रा लाना खारग्राजों आंनि हिनजावजों थांबाय आरो। नोंनि हिनजावजों बै सेंग्राया अबेनि? सेंग्राया माबा आयनाजुलि हुग्राजुलि। ओमफ्राय नोंनि हिनजावा नोंसोर अबे गामिनि? आं बाथासिफुर गोलैयो जोंना गोदान गामि सारा गामि होनो जों। धिकियाजुलि? धिकियाजुलि। ओमफ्राय आदाना नामा मामोनथाय? सोरनिया? नोंनिया? आंना इन्द्र ब्रह्म। ओमफ्राय हिनजावनिया? हिनजावना सुमिला ब्रह्म। लाना खारग्रानिया? नर' बसुमतारि। बिनि फट' दंखायो दा? दंजोबो। गासिखौबो हरजोबबानो जाबाय नों वाट्सएपाव। वाट्सएपाव ओमफ्राय नों लाना खारदों होनना बोरै मिथिखो? आं गारि खारदोंलै। मालाय लाना खारदों होनना बोरै मिथिखो होनदों? दाख्लै फिसाजोफोरनो फन हरदोंमोननो। ओमफ्राय जुदि बायसान्स बे हौवाया लाना खाराखैबा नों केस जाबा? खारखादों वाट्सएपावनो फुरा सानैबो थांनाय दङ आरो आंनाव भइस कल दं माखासे। भइस कल दं भइस कलाव बुंदों नों गुबुन भइस लाफिनो ना मायो आंखौ बे मोननांला भइसखौबो आंखौनो। हरबानो जाबाय आंनो वाट्सएपाव। भइस कलखौ ना? औ भइसखौ नों भइस रायज्लायदोंबा। बेखौ हरबानो जाबाय। जागोन दा जेनेबा बे लाना खाराखैबाथाय जेनेबा उनाव जुदि जाहाथे बे केस होबाथाय जों जाहाथे फासाया आरो। लाना खारखाथारदों फंबाय एखे लाना खारखाथारदों माने आं गामियावबो खनथाम खनब्रै थांबायना एबसुनोबो जनायखाबायना न'आवबो थांबायना आङो। भिडिअ हगारनांगौ दा ओमफ्राय? भिडिअ हगारनांसिगोन। आं रागा जोंबाय माने 60,000 थाखा लन लानानै थांदों आंनि डकुमेन्टस आं गैयालासिनो। 60,000 लन लांबावदोंसो? लन लानानै मोनसे 40 मोनसे 20 60 जाबायथ'। ओमफ्राय दिनै आंखौ बै खेस्थि माबा बोखांग्राफ्रा आंनाव फैनानै डिस्टार्ब खालामगासिनो। लनखौ माला लानायमोन? लना बे खारनायनि एखे साननै सानथाम सिगां लादों बियो। मास आं मोनसे मिथिया मास मोनसेबो जायाखै मास मोनसेबो जायाखैना? बै समाव दा 8 मास जाबाय बिसोर थांनाया। 8 मास जाबाय? 8 मास जाबाय जानुवारियावनो। ओमफ्राय 8 मास मा खालामगासिनो नोंलाय? आं नेबाय थादोंमोन माने ससियेल मिडियाआव हगारालासिनो एबसुफोरजों रायलाय जेन लाबोफिननायनि मोनसे राहा लादोंमोन आरो बबेहाय दं बेखौ हमनो हायाखै नालाय। बिदि आरो। गथ' गथाय साबैसेमोनबा? आंना गथ'फ्रा माबा 3 आरो सासे 10आव फरायगासिनो सासे 9आव सासे 5आव फिसालाया। फिसाजो सानै पुलिसनो होदोंमोन दा पुलिसनो? आं पुलिसनि एफआइआर होखानाय दं लेखा सेखा दंजोबो आंनाव। ओमफ्राय बै सेंग्रायालाय हाबा जानाय ना जायि? जाखानाय बेहाबो गथ' 3 हौवासा 2 हिनजावसा 1 दं आरो हिनजावा बेमारि फाग्लिबावसो। हिनजावा बेमारिथार एखे खर'फ्रा जाला माने बे रेकर्ड जाखांबाय खनथाम ना मा जाबाय बे रेकर्डआ गासै दा आं लाना खारनायजों। बैसानि न'खरजों रायलायखाबाय नोंसोरो? बै जायबा लाना खारदों बैसानि न'निजों रायलायबाय? रायलायजोब्बाय बिसोर मा खालामो होनदों। ओमफ्राय दा अबाव दं बायदि सन्देह' नोंसोर दा? सन्देह' माने गावसोरनो डाइरेक्ट बुंना लाखाबाय त्रिपुरायाव दङ। त्रिपुरायाव? दा थगायदोंमोन जानो हागौ ना डाइरेक्ट बुंदोंबाबो? आं बेंगालरफ्राव दं सानदोंमोन त्रिपुरायाव बे दंफां हाखायो डाइरेक्ट त्रिपुराखा। दे जागोन दे दा नै भिडिअखौ हगारनोसै नों आंनो फट'खौ हरदो होनबानो जाबाय। जागोन दे। दे अननानै दै फंबाय। दे ओमफ्राय रायजोफोरखौ माबा मोनसे बुंनो सानो नामा जेनेबा हमना दोननो होनो? आंनिबाथ' बे त्रिपुरायाव जायफोर खामानि मावो बिसोरखौ आं हमना दोननो थाखाय खावलायहरगौमोन आरो। ओमफ्राय जुदि हमना दोननो हायोबाथाय मोनसे बान्था होगोन नामा? आं माबा मोनसे बान्था होगोन माने बान्था होखागोन आरो आं माने बिसोरखौ हमबाथाय आं बिसोरखौथ' गाराना। रायजोनि माखासे नियम निथि थायोना समाजनि नांगौबा लालायोबा लालायथों बिसोरो। खिन्थु समाजाव फैनानै बिसोर समाजजों गोरोबफैनांगोन आंहानो नै सुखुवा जादों। रायजोफोरा आंखौ सन्देह' खालामबाय थायो। ओमफ्राय दा आदाया अबाव दं? आङो नै बे बैनाय मोननाव सांसारियाव दंफैयो। गुवाहाटियावनो दंबा? गुवाहाटियावनो दङ सांसारियावनो। दे आदा होमबा ना बान्था होनाय जागोन होननानै फोरमायनोसै। बान्थाल' होगोन होननानै ओमफ्राय त्रिपुरायाव दंफां हाग्राथ' बिराद मानसि दंखायो। दं।